गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायलांदिनि आरो टपिकआ मोनथिखाबाय जानांगौ निश्चय ना। तो आङो बिदिब्ला जागायलांदिनि बयबो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै मिथिखाबाय। आङो बांद्राय गोलाव खालामा। दिनैहाय आङो एसे इउट्युबनि सायाव सावरायनि आरोना फंनैसो। तो इउट्युबावहाय जोङो बेबायदिनो आर्निं खालाममारनो हायो नामा आरो हायोब्ला जोङो बेसेबां आर्निं खालामनो हायो। तो आं एसे इउट्युब आर्निंखौबो दिनै दिन्थिनो सानदों। आंनिया माने बेसेबां आर्निं जाखो ना। तो नायलांदो लोगोफोर, आङो भिडिअखौ जागायलांदिनि। थारैनो जोङो इउट्युबाव आर्निं खालामनो हायो। बयबो मिथिनाय बाथ्रा। इउट्युबा फैसा होयो, होआ नङा होयो, नाथाय जोङो नांथाबनो हानांगोन ना। नांथाबनो हायाब्ला इउट्युबावहाय जोङो बेबायदि फैसाखौ खामायनो हानाय नङा। गेजेर ससेनिफ्राय जोङो बानानै आरो खस्थ'खौ सहायनो हायैनि जुदि जोङो ओंखारलाङोब्ला हानाय नङा आरोना। तो इउट्युबावहाय आर्निं खालामनो हायो निस्सय। आङो दिनै एसे आर्निंखौ दिन्थिनो सानदों आरोना। आरो इउट्युबनि आर्निंल' नङा, आङो दिनैहाय मोननैसो आपडेट्सबो लानानै फैदों। तो बे आपडेट्सखौबो आङो होलांगासिनो। $395 बेसेबां जायो? 395 इन्टु दा 85.72 33,859 नायदो अब्ला बहुत जायोना। तो आर्निंआ माने मोजाङानो आरो, नाथाय बे फैसाखौ मोननो हाया खारन इउट्युबा बेखौ लाखिनानै दोनदों आरो चेनेला मनिटाइज नङा। मनिटाइजनि उनावसो आर्निंआ आरो गोदानै स्टार्ट जाफिनगोन आरोना। तो बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना नुबाय आङो स्क्रिनाव होनानै होखादों बेसेबां आर्निंनि उनावहाय इउट्युबा फैसाखौ होयो। दा जेब्ला जोङो चेनेलखौ खुलिगोन ना, तो जेब्लानिफ्राय जोङो इउट्युब चेनेलखौ स्टार्ट खालामगोन अब्लानिफ्रायनो आर्निंआ जायो। नाथाय आर्निंखौ जायोब्लाबो जोंनो होआ। तो जेब्ला जोंनि चेनेला मनिटाइज जागोन, जितु क्राइटेरिया दङ ना, 4000 घन्टा वाट्स आवार आरो बेबायदिनो जोङो 1000 साबस्क्राइबार बेबायदि खालामनायनि उनावहाय जोंनियाव आर्निंआ स्टार्ट जायो आरोना। नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो आर्निंआ जाबाय थायो, खिन्थु जोंनो बेखौहाय इउट्युबा होआ। आरो मनिटाइज जानायनि उनाव जितु आर्निं जागोन, तो बेवहायबो इउट्युबा जोंनिफ्राय बेबायदिनो 60% लानानै जोंनो 40 बेबायदिखौ जोंनो हरो। तो गोबां खस्थ', एथबां माने इजि नङा आरोना। आंनि नैबे चेनेला नङा दै, गुबुन मोनसे चेनेल। तो बेवहाय बेसेबां आर्निं जानानै दङ आरो बे फैसाखौ आङो मोनदोंना मोनाखै, तो आङो एसे स्क्रिनाव होनानै होखाबाय। तो लोगोफोर गोबां ना, तो बेखौ जोङो दा डलाराव नायोबाथ' 85.72 जानानै दङ दा। तो बेखौहाय केलकुलेटर खालामबाय, तो बेसेबां ओंखारो? 30नि सायावबो ओंखारो ना। तो $300 सायाव थाङोब्ला 30,000निबो सायाव फैयो। तो जोबोद इन्टारेस्टिं, नाथाय नोङो डलारखौ बानायनो हानांगोन आरोना। डलार बानायनो हायोबा आर्निंआ जायो। नाथाय दासिमबो आंनो बे इउट्युब आर्निंखौहाय होआखै आरोना। तो चेनेला मनिटाइज जानायमोन आरो उनावहाय बेबायदिनो डिमनिटाइज बायदि जानानै थादों। बेखायनो बेवहाय दा बेबायदि आर्निं जादोंब्लाबो इउट्युबा बेखौ अलरेडि लाखिनानै दङ आरो बे फैसाखौ मोननो हायाखैना। तो लोगोफोर, इउट्युबावहाय आर्निं जायो, आर्निं जाया नङा। नाथाय आंनिया नैबे मोनसे चेनेलाबो आं बिनिफ्राय दासिमबो बेबायदि उइड्र खालामनो हानाय जायाखै। तो आरो एसे नांबावगौ, उइड्रल जासिगोन आरोना। अलरेडि मनिटाइज जाखानाय आरो उइड्रल जानो बारा दिन गैला, जाथारसिगोन माने जाहां जानानै दङ आरो। स' लोगोफोर, आङो बिदिब्ला एसे दिन्थिनानै होबाय। नाथाय इउट्युबावहाय जोङो आर्निं खालामनो हायो
स्टार्टिंनिफ्रायनो नाथाय जोंनो होआ मनिटाइज जानायनि उनावसो जोङो बेबायदिनो $100 $100 खालामनो हायोब्लासो जोङो फैसाखौ एकाउन्टाव उइथड्र खालामनो हायो थ' इउटुबा होमारो फैसा होआ नङा होमारो थ' बिदिब्ला आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा आपडेट्सआ जायो जोंहा जिथुनाखि CMAAA थ' दासिमबो माने बेबायदि अनलाइन खालामनो हायाखै आरो माखासे माने खायफा जायगाफोराव हादोंबो जानो हागौ नाथाय सार्भारा गोबांथार बिजि लोगोफोर थ' सार्भारा बिजि जागासिनो गोबां एप्लाइ सोलिबाय थादों जानांगौ आरो बेबायदिनो जोंहा PM किसाननि बे माने नायनो हायाखै बेवहाय नामा दङना गैया चेक खालामनो हायाखै एसे वेबसाइटआ माने बिराद बिजि जागासिनो आरोना थ' लोगोफोर नेनानै थायोब्लानो जाबाय थाबैनो सार्भारा निस्सय क्लियार जागोन जानांगौ दा साननैसो माने एप्लाइआ निस्सय सोलिदों आरो बेबायदिनो PM किसानखौबो चेक खालामगासिनो जानांगौ आरो बेखायनो गोबांथार बिजि जानानै दं आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय